Bodo National Students Union BNSU फुल फर्मआ फुलबो जानो हागौ आरो थांनाय समफोराव जों नुदोंमोन BSU होननायबो मोनसे दादोंमोन बेयो हाग्रामा महिलारिनि इनपुटआव जादोंमोन नङा होमबा बा बिथांनि होनना बुंनांगोन जोङो बाथ्राया जाहैबाय भारतनि बबे जातियाव बे मुलुगनि बबे हारियाव मोनसे फिसा खलबसे हारियानो मोनथाम फरायसा आफाद थानाय नोंथाङा बबेयाव खोनादों असमिया जातिया मोनबेसे फरायसा आफाद दं only one ABSU बेबायदिनो गुबुन गुबुन फिसा फिसा हारिसाफोरखौ नाय हारिफोरखौ नाय अरायबो मोनसेल' मा गोनांथि दं बर' हारिया मोनथाम फरायसा आफाद दानायनि सबसे दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय बर' हारिया मा अरायबो मोनसे थुख्रासे जानानै थानो हाया नामा ABSU PTC जादोंमोन NDFB मोनब्रै थुख्रा जादोंमोन आरो बर' फरायसा आफादा दिनैसिम खैथा जाखो अबयसे बर' फरायसा आफादनिफ्राय गावनाय नङा माने बर' हारिनि फरायसा आफाद मोनथाम जाहैबाय ABSU मोनसे जाबाय BSU मोनसे जाबाय आरो मा नुदों नोंथांमोना दिनै मा नुदों BNSU बिथांमोननि थांखिया मा एजेन्डाया मा बेखौथ' जों मिथिया नाथाय बिथांमोना दिनै नांलाय खमलाय जानायनि उनाव प्रेस कनफारेन्स मोनसे खालामदों आरो बे प्रेस कनफारेन्सआव बिथांमोननि सासे दैदेनगिरिया नामबो मिथिया बिथांनि जे बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों माने बर' हारिनि थाखाय खामानि मावनो फैदों बर' हारिनि गोमालांनाय माखासे थांखिफोरखौ फोजाखांहोनो थाखाय फैदों बिथाङा बुंदों बिथांमोना डेम'क्रेटिक राइट्स दं बेबायदि दानो थाखाय आफाद दानो थाखाय एसोसिएसन दानो थाखाय डेम'क्रेटिक राइट दं बेवहाय रावबो होबथानो हाया बेवहाय ABSUआबो होबथानो हाया बिथांमोना बुंदों वी आर फाइटिं डेम'क्रेटिकेलि नोबडी कैन ब्लक आस नोबडी कैन जोंखौ रावबो होबथानो हाया रावबो जोंखौ होबथानो हाया रावबो जोंखौ हेंथा होनो हाया रावबो जोंनि लामायाव सु जानानै गसंथेनो हाया वी आर फाइटिं डेम'क्रेटिकेलि बेबायदि बुंदों नाथाय बिथांमोना माब्लानिफ्राय बेबायदि मावदों जों मिथिया बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों रन्जन दैमारि आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां आलादा रायजो बर'लेण्ड जा सिमां नुदोंमोन बै सिमांखौ फोजोबनानै फैबाय खोमानानै फैबाय फाइनाल एन्ड कमप्रेहेन्सिभ सल्युसन मोनसे वार्डखौबो बिथांमोना रायखांदों आरो बे वार्डनि गेजेरजों बै थांखिखौ फोजोबनानै फैबाय बेबायदि बदनाम खालामदों ABSUखौ दिनै आरो जायफोर आफादा दिनै बेबायदि गोरोबथा खालामदों स्वयं NDFB बिथांमोनाबो बेवहाय सिगनेचार खालामदों अब्ला NDFBखौबो बिथाङा बुंनाय जाहैबाय ABSUआ लायनो आलादा रायजो बर'लेण्डनि सिमांखौ नुनो हालियानो बेबायदि बुंदों बिथांमोना आरो बिथांमोना गावसोरखौनो बुंनानै लाबोदों रावबो पलिटिकेल हानजानि इनपुट बा थुनज्लायनायाव बिथांमोना बे आफादखौ दायाखै बेबायदि बुंदों बेसेबां सैथो मिथिया आरो बिथांमोना बुंबावदों वी आर फाइटिं फर द सिकिउरिटि सेफटि फ्रिडम एन्ड होमलेन्ड फर द बड' पिपुल माने बर' मानसिफोरनि थाखाय मा बिथांमोना दावहा नांनो थांगासिनो थादों बा दावहा नांगासिनो थादों जे सिकिउरिटिनि थाखाय सेफटिनि थाखाय रैखाथिनि थाखाय उदांस्रिनि थाखाय होमलेन्ड डेट मिन्स बर'लेण्ड बिनि थाखाय बिथांमोना नांगासिनो थादों बा नांनो थांगासिनो थादों नाथाय बिथांमोननि टारगेटआ मा सिस्टेम मावगोन बेखौबो लानानै बिथांमोना मोनसे बाथ्रा बुंदों मा गोदान टेकनिकजों ओल्ड मडेलनि टेकनिकजों जों बे खामानिखौ मावा बेबायदि बुंदों बिथांमोना नाथाय बिथांमोना थारैनो मा गोदान टेकनिक बाहायनानै बेखौ जाफुंसार होगोन मिथिया डेट मिन्स ABSUनि मोनफ्रोम माने खामानियानो ओल्ड मडेल बिसोरनि नोजोराव आरो बिथांमोना मोनसे बाथ्रा बुंबावदों जों गासैबो सोलोंथाइ गोनां सुबुं एजुकेटेड नाथाय आं मोनसे कुइसन सोंनो लुगैयो एजुकेटेड पार्सनफोरा मा मोनसे हारियाव मोनथाम फरायसा हानजा थायो मोनथाम फरायसा हानजा थानाय लोगो लोगो एखे आदर्शनि मोनथाम फरायसा हानजा थानाय लोगो लोगो मा बिसोरनि गेजेराव दावहा जाया मा बिसोरनि गेजेराव नांलाय खमलाय जाया आदर्शआ मोनसेयानो हारिया मोनसेयानो जातिया मोनसेयानो कमिउनिटिया मोनसेयानो ट्राइब्सआ मोनसेयानो नाथाय फरायसा हानजाया मोनथाम मा गोनांथि दं मा बेयो एजुकेटेडनि नेरसोन मा बेयो सोलोंथाइ गोनांनि नेरसोन मा बेयो वेल एजुकेटेड पार्सननि नेरसोन मा बर' हारिया थारैनो सोलोंथायाव जोबोद दावगाबाय जुदि सोलोंथायाव दावगायोबा बेबायदि मोनथाम फरायसा हानजा जायो नामा मोनसे हारियाव NDFBआ मोनब्रै थुख्रायाव बायो नामा सोलोंथाइ थायोबा बर' हारिया जुदि एसेबां सोलोंथायाव दावगादोंमोनबा ABSU PTC मानो गावलायनानै थैदोंमोन मानो BLT जोनोम जादोंमोन मानो NDFBआ मोनब्रै थुख्रायाव बायदोंमोन आरो दिनै फरायसा आफादा मानो मोनथाम जाखो मा बियो वेल एजुकेटेडनि नेरसोन नोंथांमोना कमेन्टआव लिरदो मा नोंथांमोना सानो नामा बेबायदि गोदान फरायसा आफादनि गोनांथि दं बिटिआर एग्रिमेन्टखौ गनायाखै थिग दं अके नाथाय बिदि होननानै मा गोदानै आफाद दानांगो गोदानै आफाद दाबादि मोनसे हारिया दुरबल जायो एखे आदर्शनिनो मोननै मोनथाम जुदि आफाद थायोबा एसेबां खम सुबुं सानखोनि हारिसा बेवहाय जुदि मोनथाम गाहाम आफाद थायोबा एखे आदर्शआनो बै हारियाखि स्ट्रं जागोन बै हारियाखि बोलो गोरा जागोन दिनै नोंथांमोना नुदों
BPF आरो UPPL थानायनि थाखायनो MP हरनो हाया बर'फोरा मोननै माने हानजा दं आरो नेशनेल पार्टियाथ' थाखाबाय कंग्रेस BJP आथ' थाखाबाय बेबायदि बेलायाव बर' सुबुंजों सासेबो MP हरनो हानाय थासारियावनो गैया दा जातिया आरोबाव मोनसे गोदान फरायसा आफाद दायोबा आरोबाव जातिया दुरबल जाबाय अब्ला मा बेयो बर' हारिखौ डिभाइड एन्ड रुल खालामनानै दुरबल खालामनाय जायाखैना मा बे बाथ्राखौ BNSU आ बुजिनो हादोंना बिथांमोना जातिनि थाखाय मावनो लुगैदों थिग दं नाथाय बिदि होननानै गोदान आफाद दानाया माबा कारेक्ट ना नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिरबानो जाबाय बयहाबो मोनसे डेम'क्रेटिक राइट्स दङ एसोसिएशन नालाय दिनै गावनि न'खराव समायसा जादोंब्ला दिनै सोरबा सासे ओंखारगोन आरो बेयावहाय रावबो जोंखौ बादा होनो हाया दे जों जातिनि थाखाय हारिनि थाखाय जों ओंखारगोन आरो बेयावहाय सोरबा जोंखौ दिगदार खालामोब्ला हारिनि जातिनि मावनायाव बेखौ दिनै जारिमिनाव निमाहा होनाय नङा We are fighting democratically. We have democratic rights. No one can object us. The ABSU नि दैदेनगिरि जोंनि दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि बिथांमोन दिनै दंफैयो बिथांमोना जोंनि जि गोथार मोनसे सिन्ता धारना खालामनायखौ बिथांमोना फैनानै बिथांमोना स्ल'गान होफैदों दिस्टार्ब होफैदों आरो बिथांमोनखौ जोंखौ दिगदार होयोबा आयेननि बेबस्था लानाय जागोन आरो जोङो दिनै हारिनि थाखाय मावनायाव जोंखौ दिनै स्कप होनांगौ आरो जोंखौ सापर्ट होनांगौ जे जों गोबां हारि आरो माहारिजों रायलायनानैसो दिनै जोङो जोंनि आलादा रायजोनि थाखाय दिनै मोनसे सिमां नुदोंमोन बे सिमांखौ दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों दिनै फोजोबनानै फैबाय बे सिमांखौ दिनै फोथांफिननोसो दिनै बिग्रायफिननोसो दिनै ओंखारदों दिनैहाय जोंहा बिटिआर एग्रिमेन्टनि उनाव दिनै जोंनि बर' हारिनि जि गेरेमसा हारि दानाय आलादा रायजो सोरजिनाय बे दिनै थैनानै थांबाय हारिनि थामोनथा बर' हारिनि थांनानै थानो थाखाय बर' हारिनि दिनै उदांस्रिनि थाखाय बर' हारिनि दिनै आलादा रायजोनि थाखायसो दिनै जों गोदान बर' नेशनेलिस्ट फरायसा आफाद दानाय जादों बर' माहारियारि फरायसा आफाद दानाय जादों आरो बे आफादा दिनै बर' हारिनि थांनाय आरो थैनायनि थाखाय जों दिनै जोबजासिम जों मावलांगोन दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बिथांमोना जि बर' हारिनि थाखाय मावबोबाय आरो बिथांमोना जि सुक्ति खालामबोबाय फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सलिउसन आरो जि खोथाखौ बिथांमोना होननानै जि बिथांमोना फैबाय बिथांमोना जि आलादा रायजोनि सिमांखौ नुफिननो हाला बे सिमांखौ जों कन्टिनिउ खालामनो थाखाय दानि निउ जेनेरेसननि बर' इउथ्सफ्रा जों दिनै आवगायबोदों बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोंखौ बादा होनो हाया जोंखौ होबथानो हाया जों दिनै रावबो राजनितिक हान्जानि जानानै जोङो दिनै जों ओंखाराखै जोङो उदां जोंनि बर' लाइमोनफोर दानि गोरों गोरा सेंग्राफ्रासो दिनै ज' जानानै बर' हारिनि थाखाय जों नांनो थाखाय ओंखारबोदों We have our democratic rights. We are fighting for the security, safety, for the freedom and for the homeland of the Bodo people. माने बर' हारिनि सिमाङा बिटिआरआव थाबथायाखै बर' हारिनि सिमाङा आलादा रायजो सोरजिनाय आरो जायनि थाखाय हाजार हाजार बर' लाइमोनफ्रा दिनै बर' जोहोलावफ्रा मुंख्लं जालांबाय आरो बे मुंख्लंखौ दिनै मान होनो रोङाब्ला दिनै दुलाराय बर' फरायसाफोरा जोंखौ बादा होगोन जोंखौ एटाक खालामगोन दिनैनि बे एक्सननि सायावहाय दिनै बिथांमोना भुल बुजाबुजि जानो हागौ बिथांमोना जोंखौ मोजां फैनानै एप्र'च खालामनांगौनि गोनांथि दं आरो जोङो बिभिन्न जातीय संगठनजों जों सावरायगोन जोङो दिनै जोंनि इस्यु जोंनि थांखिखौ जों दिनै सावरायनायनि गेजेरजों जों मावलांगोन दिनै जोङो वेल एजुकेटेड जोङो दिनै जुनाद नंला जोङो दिनै गोरों गोरा जाबाय दिनै जों मेन्टेल वार जों बाहायनो रोंनांगोन जोङो दिनै रायजोनि थाखाय बे जोंनि अल्ड मडेलनि वेजों जों दावहा नांबा जानाय नंला जों ओंखायनो गोदान मुगानि गोदान टेकनिक्सजों जों दावखोलांनांगोन आरो जोंखौ दिनै बुथारनानै रायजो मोनोब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ गैया जोंखौ बुथारनानै रायजो मोनोब्ला दिनै जोंहा जों थैनोबो राजि जे ब्रैथि खेब
जोंनि बड'लेण्ड दावहाखौ जों लांफिनगोन